Hello guys, welcome back to my channel BBC Official. Dinini video anu जाबाय आं 55 एप्सु कनफारेन्स रौतायाव उदालगुरि रौतायावहाय जादों आरोना बे जोंनि रौतायावनो जादों जोंनि जायगायावनो स' नै मैना आं जोंहा आइ ओमफ्राय बाजै फैदों आरोना जों जयैनो मिटिंआवहाय नायनो स' नै मानसि जासाबदो दिनै मानसि जादों आरोना दिनै लास्ट ना ओमफ्राय मैया बारा मानसि जायाखैमोन आरोना खमथारमोन दिनै गोबां फैदों आरोना मानसिफोरा नै पेन्डेल सिङावहाय जाबायदि मानसि जादों भिर लोगोफोर जा मेंबाय ओरैबायदि मानसि जादों माने थाबायग'नोनो हायाखै माने थोन थोन आखाइ आथिं रजोब्बाय मैना दांदो टिकेट दाननो नागिरदों सिङाव नै दख'ना आरि फानसोदो लारि लारि मबे मोनसेयाव बायजेननो आरो दख'ना गस्ला गासिबो बेग सेग गासिबो मोनजोबो आरोना एक्जिबिशनाव सब दंजोबो मोजां मोजां दख'ना फानसोदो बेहाय गाइस नै दालां गाखोलांनोसै बेहाय बर'नि न' दं न'खर इखौ नायनो थांनि दालांनिफ्राय गोलैलायसिगौमोन आरोना जा लेन हिल सेन्देल गानना लादो ओमफ्राय गोलैलांसिगौमोन नै बर'नि न'खराव मोनफैबाय नै गोबां मानसि नायफैदों मा दङ नायनोसै नै बर'नि दानाय लुनाय इसान गामसा दानाय दङ आरो दानाय खिन्थिदों ओमफ्राय नै थाग्रा न' बेयो माथाय जेबो गैया माथो ओमफ्राय नै ओंखाम संग्रा अरदाब न' आरोना ओमफ्राय नैबे माइनाव बिन्दो दोननाय माइनावनि न' आरो ओमफ्राय नै बाख्रि बाथौ बर'नि गुबै धोरोम बाथौ बेखौ गायनानै दोनदों बर'नि न'खराव बाथौ सिजौ बिफाङा थाथारनांगौ आरोना ओमफ्राय नै बेखौ माखौबा हाजो होन्दोंमोन हाय आं बावलायलांबाय मायाबा हाजोनि बे मोजां नांदो आरोना मानसिफोरा क्लाससोदो बेयाव फट' साफाय जासोदो गोबां मानसि नायनो फैदो आरोना गाइस आंबो बेहाय मोननैसो फट' लासोबाय आरोना मैनाखौ दिखांनो होबाय स' नै जों दा बैथिं बेरायलांनोसै हटेलाव माखौबा जाहैना लानोसै जा उखैसोबाय बेरायना आथिं साबायथ' साबाय ओरैबायदि ओमफ्राय आरो उखैबायबो जोंथ' जायाबानो थानो हाखाया बेखायनो जायो आरोना जोङो जानायासो गिदिरखा जोंना उखैनायानो थानो हाला आरोना ओमफ्राय नै मैनाया उखैनायानो थानो हालानो बेहाबो नै नायहरगासिनो माला मोनफैगोन होननानै ओमफ्राय नै बिथिंबो फिर सोरनो होजेनो बिसोरबो मानसि मान बुरजायाव सोरनो होजेनगोन जायो ओमफ्राय नै बैग्रि बायना लादोंमोन बेखौ जानोसै बैग्रि आपेल बैग्रि ना मा फिसा फिसा आरोना बारा गोदै नङा ओमफ्राय नै चिकेन चावमिन जानोसै नै दाउदै आमलेटबोमोन बेखौबो जाना लानोसै जोंहा बिरगोसि हारसिंनो जानो रोंसोदों मालाय नै जोंहा आइ ओमफ्राय बाजैमोन नै गासिबो ज' जादों आरोना थाबायनानै दैबो गांसोबाय दैबो लोंना लासै नै गरम लाबोबाय जोंनो चावमिन ओमफ्राय नै जानोसै आरोना जानायासो गिदिरखाना जोंना ओमफ्राय नै जानोसै लोगोफोर गुदुं नै
मैदा जांजो ओरैबायदि जाखादो लिलि लाला चावमिनखौ ओमफ्रायनो चिकेन चावमिन आरोना ओमफ्राय चिकेनखौ जि फिसा फिसा गोलाव गोलाव जोदो आं एसे माहाय लदब लदबबासो जानाय बायदि नाङो आरोना कपि हानाय बायदि हादो आरोना गाइस नैबे एग्रिकालचारनि बेयाव बायदिसिना नुनो मोनगोन आरोना सिङाव थांबाला स' नै आं नोंसोरनो देखायलांगासिनो लोगोफोर नै मोनाबाय मोनानि प्रग्राम दसे नायना थांनोसै मेथाइ खननाय मोसानायफोरखौ आरोना हौवाफ्राबो डेन्जारना हिन्जावखौ गारना खारो नंगौ नाङा हौवाफ्रा हिन्जावखौ गारना खारना खारा हिन्जावफोरा बुंखायो हौवाफोरखौ नोङो सिगिनोबो हाया नोङो दमन खालामनानैबो दोननो हाया ओंखायनो उन्दुनायनि सिगां ब्लेड ज्रु ज्रु आरो हालदैखौ टेबोलाव दोन जेबो खालामनो नाङा ओरैनो सल' दोन आरोखि ब्लेड ज्रु ज्रु थाइबा खियानिखौ बायखा ओमफ्राय खुरैयाव हालदै ला जेबो खालामनो नाङा होमब्लानो गिबाय बियो नोंखौ गारना खारला हिन्जावफोर गासिबो नामा सोरबा सोरबा गासिबो मोनदों गासिबो नामा आदा गासिबो हा नोङो हौवाया खारबाय होनबालाय न'खरा सिलिंखार जाबाय फिसानि जिबन फरायनाय जिबन सेस हौवाखौ लाखिनांगोन ना नंगौ नाङा ओंखायनो बिदि खालामनांगौ सिगिनाया बेसो आरोखि आयौ सानफ्लांगोन बियो होमब्ला ओइ जाथ'बाय आं गान खननोसै गासिबो मोनाखै दा बया फायसिनाखि बया फावानाय जुदि थालि मारिब बयबो आखाइ खबगोन गासिबो नाखैबा हेलु बेस्ट